Gopal. Gopal! Gopal! Oh, Sonati দেখুন। Gopal. Oh, Sonati? কি হয়েছে তোমার? Gopal, आंखौ दिनै आंनि हौवाया होखारहरबाय। बेयो हिन्जाव गदाय लाबोबाय। আগতে তোমাক কিমান কৈছিলো কিন্তু তুমি ৰাকেশক অকণো নুবুজিলা। তুমি বেলেগৰ লগত যোৱাতেও ৰাকেশ তোমাক ৰখি আছিল। आं दिनै गावनि गोरोन्थिनि साजाखौ गावनो मोनबाय। তুমি নিজৰ ভুলৰ কাৰণে এনেকুৱা হ'লা। মই সিদিনাহে সুধিছিলোঁ ৰাকেশক লগ পাই কি কৰা এতিয়া। সি কৈছিল মৰম ভাল পোৱা এৰি গোটেইখিনি কাম কৰোঁ বুলি। সঁচাই মনে প্ৰাণে ভাল পায়ো তুমি তাৰ জীৱনৰ পৰা হঠাতে নোহোৱা হৈ গ'লা। সি এতিয়া বহুত দূৰলৈ গুচি গ'ল। তুমিতো তাই থকা নথকা একো নুবুজিলা। সেই কিন্তু কাৰো বেয়া ভবা নাছিল কিন্তু তোমাক প্ৰমাণ দিব নোৱাৰিলে। সঁচাই কিছুমান পুৰণি কথাবোৰ কেতিয়াবা মিছাও হয়। ওচৰত থাকি মিছা অনুভূতি দিয়াজন শত্ৰুতকৈ ডাঙৰ হয়। ভালেই হ'ল দিয়া সময় থাকোঁতে ৰাখিছে সকলো কথা গম পালে। সি কয় এতিয়া নিজৰ জীৱনটো শেষ কৰাতকৈ তাইক পাহৰাই ভাল। কান্দি একো লাভ নাই আৰু এতিয়া। ব'লা তোমাক ঘৰৰ পদূলিলে থৈ আহোগৈ। ব'লা। দিয়া পিছে মই এতিয়া যাওঁ। দে। हो आइ फैदों? औ आफा। जावसेयालाय मानो फैदिया? बेयो माबा मोनसे खामानिनि थाखाय फैनो हादिया। दे फैदो आइ न' सिङाव। आबौ। बा आबैयालाय देरथारबाय माथो बा इथिं फै दे इथिं आबौ फै। दे थाथ'मा। देरथारबाय माथो आबै सनायालाय। थ' जोंहा न' सिङाव चक्लेट जाहैनो। आं चक्लेट बुरजा नांगौ दे आबौ। नोंनो बुहुद जाखागोन आं। मा जादों आइ? मानो बिदि गाबबाय थादों आइ? आफा आंखौ दैमालुआ होखारहरबाय। मा? औ आफा बियो गदाय हिन्जाव लाबोबाय। आंखौ बियो होखारहरबाय। माबादि मानसि बेलाय? आं मोजां मोननानैसो हरदोंमोन बेनो। औ आफा आं जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय। आफा आं बेजों थाङालासिनो राकेशजों थांब्लानो बेसे गोजोन जागौमोन। फिसा गोरोन्थिया आंनिबो। नोंखौ जर जबरदस्ति हाबा होबाय गुबुननि खोथा लानानै। नङा आफा गोरोन्थिया आंनिसो। बे गोजान थांनायनि समाव आंखौ खेबसेबो खबर लादियासै। आं बेखौनो गोरोन्थि सानना गुबुनजों जुलि जानो राजि जाबाय। आफा आं मा गोरोन्थि मावखो? जाबाय दे आइ गाबनो नांला। सम फैबा गासिबो थिग जाजोबसिगोन। आफा राकेशआ बहा दं दा बेखौ नागिरफिनदो ना। दे आइ आं नागिरसिगोन। नों गाबनो नांला।
थांनोसै आं एसे बाजाराव थांनानै फैनि आइ औ दे आबौ आंबो थांफानि दे गाखो मोजाङै मोजाङै गाखोमा गोलैगोन अ सफैबाय औ सफैबाय सार गासैबो थिगैनो दं ना थिगैनो दं खामानिफोरखौ एसे मोजां माव जागोन सार रांखौ जेसेबां नांगौ आं होगोन राकेश राकेशआ मोजाङै एफा हालेवजोब्बाय जाबाय। सनाथि माथो मा खबर हारसिंसो माथो बहा थांनो औ आं हारसिंसो आरो आंहा बिफानि अनगा रावबो गैला औ आं मिथिखादों गपाला गासै खोथाखौनो खोन्थाजोबदों नों गावनि गोरोन्थिनि थाखायनो बेबायदि जानांबाय मा आंनि गोरोन्थि नों जेब्ला बै समाव सानबा कलेज एस हरालासिनो बेसे खस्थ' होदोंमोन नों आंखौ औ आं बेखौ मानियो नाथाय आंहादि मा जादोंमोन नों बेखौ सानदोंमोन ना मा जानायमोन हा जेब्ला आं बै खालि थांदोंमोन आंनि मबाइला गारियावनो गोमालांदों बेयाव मोनहैनानै आंनि लोगोनि मबाइलजों नोंखौ कल खालामदोंमोन नों सानसे मोनैयावनो मबाइलखौ अफ खालामनानै लादोंमोन नों खनसेबो सानदिया आंहा जे मा जादोंमोन नोंथ' आंखौ बुंनो हायोमोन ना बेनिफ्राय फैना बुंनो खाबुखौनो होदियासै नों आं मा गोरोन्थि मावखो जि जाबाय जोब्बाय बोथोराबो सोलायबाय समाबो सोलायबाय आरो आंबो नाथाय आं दाबो सोलायाखै राकेश आं नोंखौ दाबो हास्थायो बे खोथाखौ नों आगोलावनो बुंनांगौमोन आं दा हानाय नंला प्लिज राकेश आंखौ अनसायदो सरि आं हानाय नंला दे राकेश राकेश जल्दी सालाय गारिया राकेश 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 नों आंखौबो एसे बुजिदो ना राकेश गिदिर मानसिखौ बेफोरबायदि खालामो ना न'आव थांदो नोङो राकेश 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 हेलो
অঁ সনাথি বহা थांनो बैथिं थांनि र' गपाल नोंलाय बहा थांनो মই সেইফালে যাওঁ পিছে কি খবৰ তোমাৰ दं बिदिनो अ राकेशआ बहा दं गपाल आं बेजों एसे रायज्लायनो गोनां दंमोन बेखौ लोगो मोनबा बुंलाय তুমি গম নোপোৱা নেকি ৰাকেশে যোৱাকালি বিয়া কৰালে নহয় मा राकेशआ जुलि लाबाय অঁ বিয়া কৰালে তাৰ লগত থকা এছিষ্টেণ্টজনীৰ ভণ্টিজনীকে বিয়া কৰালে দিয়া মই এতিয়া যাওঁ